दिनै 67थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान। बिथाङा दतमानि बरागारि होननाय मोनसे बर' गामियाव जोनोम मोनदोंमोन। दिनै बिथांनि जोनोम सानखौ बुहुमनि गासै बर' माहारियानो फरायसा सान महरै फालिबोदों। दिनै आं बिथांनि जोनोम सान लोगोसेनो फरायसा साननि गासैनोबो हामग्लायथि बावहरबाय आरो बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय अराय आलो गोजोन थाबाय थायो सोरगोआव, बिनि थाखाय आं आरज गाबबाय। दिनै बिथांनि बर' हारिनि गेजेराव जा बिहोमा, जों बिनि अराय सम गोजोर फालिबोनांगोन। दिनै आं साबायखर बावनो सानोदि दुलाराय बर' फरायसा आफादा जा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव स्टेट अफ द अनार एबा राइजिं मर्यादा होनांगौ होननानै बिथांमोना आसाम सोरखारखौ डिमान्ड खालामबोबाय थादोंमोन। आसाम सोरखारनि दिनै बियो मोगथां महर मोननो हाबाय। लोगोसेनो आं आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ आंनिफ्राय बर' आइ आफा, बिदा फंबाय बिनानाव गासै बुहुमनि बर' माहारिनि जानानै बिथांखौ आं साबायखर बावहरबाय। बिथाङा 1986 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै बिबान लादोंमोन आरो 1987 मायथाइनि 2 मार्च खालारखालि गासै बुहुमनि बर' फिसाफोरखौ खौसे खालामनानै आलादा रायजोनि सिमां सुजुदोंमोन, आलादा रायजोनि डिमान्ड खालामबोदोंमोन। लोगोसेनो दायो बिथांनि जा खौसेथि मोनसे बर' माहारिनि गेजेराव जा जांख्रिखांनाय लाबोदोंमोन, खौसे खालामबोदोंमोन, बिथांनि नाजानायजोंनो बर' माहारिया 1993 मायथाइयाव BSc एकर्ड, 2003 मायथाइयाव BTC एकर्ड आरो 2020 मायथाइयाव BTR एकर्ड मोननो हादोंमोन। जोबथारनायाव आं बुहुमनि गासै बर' माहारिखौ
बड'फानि जा थालांनाय सिमां आलादा रायजो बिखौ मोगथां महर होनो नाजायो बिनि सायाव आं आरज गाबबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि